जे नोंथांमोननि दैदेननायाव दिनै उदालगुरिनिफ्राय क'क्राझारसिम मोनसे कार रेलि मेगा कार रेलि जानो थांगासिनो बे बेलायाव नोंथाङा मा बुङो? बेयो इउपिपिएल निफ्राय इयुथ फोरनि दैदेननायाव जानो थांगासिनो दङ मेगा कार रेलि। दासिमावहाय 500सो गारिया रेडि जाफैबाय। जोङो 9थायाव नाजादों 700 750 हालागै जाहैनांगौ। दा बे मेगा कार रेलिनि उद्देश्यआनो जाहैबाय बिटिसिआव भटार बिटिआरआव मोनसेल' लेंगुवेज मोनसेल' सानस्रि बेनि अनगायै गुबुन सानस्रिया सोलिया। बे जाहैबाय खौसेथि, गोजोन आरो जौगानाय। जोङो मोनबोबाय गोबां बोसोर आन्दोलन खालामनायाव जोङो आदिबासि बिदा फंबाय बिथांमोनखौ जोंनिफ्राय गोजान खालामबाय, माइनरिटि मुस्लिमखौ जोंनिफ्राय गोजान खालामबाय, राजबंशी बिथांमोनखौ जोङो जोंनिफ्राय गोजान खालामबाय। आन्दोलननि फिथाइ बादियै इभेनकि अना बर' नामा खरन लानानै बिथांमोना जोंनि जेंना गसंबाय। दा बेवहाय नुबाय जे दा आन्दोलन खालामनायाव जोङो जोंनि खाथि खालानि न' उसुंनि बिदा फंबाय बयनिबो फोथायनायखौ जोङो खोमानानै लाबायमोन जोंनि इउपिपिएल हानजाया। दा बेखौनो सानफिननानै जायखौ जोङो आन्दोलनजों मोनफुंजोबनो हायाखै बेखौ जोङो दिनै पलिटिक्सजों राजखान्थिजों आदाय खालामनो नाजादों आरो मा। दा बेखायनो दिनैनि बे मेगा कार रेलि बे जाहैबाय खौसेथि, गोजोन आरो जौगानाय। जेराव खौसेथि दं बावहायसो गोजोननाय थायो आरो जेब्ला हायाव गोजोननाय थायो बेवहाय जोंनि गथ'फोरनि फरायनाय नाजानाय बेफार बानिज्य बेनो जौगानाय। दा बे लजिक खौसेथि, गोजोन आरो जौगानाय दा बे सानस्रिखौनो लानानै दिनैनि बे मेगा कार रेलि जों बेखौनो रायजो राजानो खोन्थानो सानदों जे बावहाय सोरनिबा बिपिएफनि गोदान डिजाइन बिथांमोना माबा गोजोन होनलाबाय थादों। जे गोजोननि फाउन्डेसनखौ प्रमद बर' बिथाङानो गायसनखादों, ग्राउन्ड फ्लरखौ बिथां गायसनखाबाय। दा सोरबाया माबा मावनो नागिरबा बिनि सायावसो मावनाय जायो। दा बेखायनो बे गोजोन, खौसेथि आरो जौगानायनि नेरसोनसिन महरै प्रमद बर' बिथाङा बिनि चेम्पियन, बिथाङानो बिनि दूत, बिथाङानो बिनि एम्बासादर। दा बेखौनो जोङो फल' खालामनानै एबारनि फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थियाव रायजो राजानि गेजेराव फिर जेराव खौसेथि बेवहाय गोजोननाय, जेराव गोजोननाय बेवहाय जौगानाय। नोंथांनि नोजोराव प्रमद बर' दैदेननाय आरो हाग्रामा महिलारि दैदेननाय बिनि फारागथिखौ माबायदि नुहुरो? हाग्रामा महिलारि बिथाङा एबारनि जे 5 बोसोरनि बे खुंथायाव बिथांमोना आगान होबाय थादों, बिथांमोना प्रमद बर' मावनायखौनो कपि खालामबाय थादों। प्रमद बर' गायसननानै गालांनाय फाउन्डेसननि सायाव बिथांमोना बेखौ लुखोनो नाजाबाय थादों। जोङो दा बेखौ नुदों आरो नंखागौबो बिथाङा बे बाराव गोबां सोलायनायखौ लाबोनो सानदों। दा बिनि गुदियावनो प्रमद बर'नि गायसनथाय। आं बेखौ इउपिपिएलनि जानानै बिथांनिसिम खावलायनो सानदों जे प्रमद बर'नि गायसनखानाय खुन्थियाव नोंथाङा गायसनोबा गसंनो हागोन, खिन्थु बिनि अनगायै दस्रा खुन्थिया गायसनोबा नोंथाङा फिन गोग्लैफिनगोन। फैबाय थानाय जि बिधानसभा बे जानो फैगासिनो दङ बे बेलायाव माबायदि बाहागो लागोन नोंथांनिफ्राय? इउपिपिएल हिसाबै जोङो दिनैसिमाव जों 7थानिफ्राय 8था देरहागोन आं होनबाय थादों। बे बारावहाय बिपिएफआ मोनब्रैयावनो गोजोननो गोनां जागोन। बेनिफ्राय बिजेपिनिफ्राय मोननैसो मोनगोन आरो कंग्रेस बायदि बायदा मोनसे चान्स दङ, बाखिया इउपिपिएलआवनो थाजोबगोन। जुदियाव नोंथाङा हाइकमान्डनिफ्राय टिकेट मोनबाय बायोब्ला गेलेनो बेसेबां रेडि जानानै दं? आं एबाराव गेलेला, आंनो टिकेट नाङा। जोबथारनायाव दिनैनि बे हाबाफारिजों लाफानानै रायजो राजाफोरखौ मा खावलायगोन? रायजो राजाफोरखौ आं खावलायनो सानदों जे बिटिसिआव जौगानाय लाबोनो थाखाय, गोजोनै लाबोनो थाखाय जोंनो खौसेथि नांगौ। दा बेखायनो बिदा फंबायनि गेजेराव जोङो बुलाय सोलाय नेरलायनायखौ जोङो नाङा। जोङो सिगाङावनो जोङो खौसे जाग्रोनांगोन, बेनिफ्राय गोजोननाय फैयोब्ला जौगानाय हारसिंनो फैगोन। बेखायनो इउपिपिएलनि सानस्रि, प्रमद बर'नि बे सानस्रि, खौसेथि, गोजोननाय आरो जौगानाय बेखौ लानानै बयबो आगान सुरनांगोन आरो नोंथांमोना ज' इउपिपिएलनो भट होनानै बे खौसेथिखौ गायसननो थाखाय, गोजोननायखौ गायसननो थाखाय आरो जौगानायखौ लाबोनो थाखाय नोंथांमोना जाहाथे इउपिपिएलनि सेक्टरनि सावगारियाव बेबाराव भट होनानै
इउपिपिएलनि बिजाथिफोरखौ देरहाहोयो।